जोंना थास' आथिङा फार्स्ट जाजेननो नागिरदों दिनै। थास' आथिं मोनजाजेनसिगोन दे लोगोफोर। जि गोथाव मोनो आं जारि बरा होनांगौ। आं थास'फोरखौ गासैखौबो गोथाव मोनजोबो थास' आथिं ओमफ्राय आं बिबारखौल' एसे जानो बायो। थास' आथिं, थास' बिथ'रि, थास' फेन्था गासैखौबो गोथाव मोनजोबो आङो। ओमफ्रायो थास' बिबारखौल' एसे बादबो थेवबाबो जायो आङो। सिखाजों सायो सोरबा सोरबा सिखाजों रोंथारा। थास'खौ नै बिदि गान्थिखौ गारनांगौ। औ दादा प्रकाशआ लायोना बिदियाव दादा प्रकाशआ लाखायोना बिदि माबा सानसे बिदि खालामदोंब्रा ओरैनो दादा प्रकाशआ बैसिनिखौ इन्टारभिउ लानो फैनो होनबाय थादोंमोन नै ओमफ्राय फैगारासैलाय गावसोरसो बुंदों आरो फैबा फैनो होनदों बाजिनि केमेरा मा बाजिनि केमेरा हमग्रा जायो ना एसे एनै खोमा ए हमग्रा जादों हमग्रा जादों माला बिदि बुङो आङो बुङाखैना बिदि दाख्लै जेबो हरनो मोनाखै एबार सिरि सिरि थांखोमा नाङा एबा केमेरा हरदोब्रा एबार नों 3000 मोननि खोमा आं दाख्लै आलासि फैबा खारखुमादोंब्रा दाख्लै केमेरा हमनो बायदों गथ'आ नोंगौ सानलायसिगोन बे बाय सुनिल जोंनियाव फैबा मा मा मैगं मोनजायो थास'नि आथिं मोनजाजेनसिगोन रावहाबो मोनजायाखै दा संबाय आंहा आंहा थास' आथिं ओंख्रिखौ संबाय दालि होदों आङो मोजाङै एवनांगौ आरामनो थास' आथिं मोनजाजेनबाय दिनै दा एवनाया मोजाङै जाबाय आं दा बेयाव होनोसै रन्दै होबा गोथावसिन जायो रन्दै होबाय आङो न'नि माइरंनि रन्दै नालाय जि मोजां आरो खनन ओंख्रिया बिराद मोजां गोदौगासिनो दङ आं दा जिरा बिदिनो मस्ला जिरा सामब्राम गुफुर देनायखौ होनोसै गासिबो फासफुरन गासिबो होजोब्बाय थास' ओंख्रियावथ' एसे होफब संनांगौ नालाय नङाबा माननो नागिरो एवनायनि सायाव डिपेन्ड खालामो थास' बुस्थुखौ बिराद मोजां एवनांगौ होनबानो माना आरो
बिदिनो बानलुफोरखौ एसे होनांगौ नायनानै दसे उनावनो मोनसिगोन जोंना बोथोर गदाय माबानाय गायनाय दुन्दिया आइया लाबोदों बारिनिफ्राय आइया फोहैदोंमोन खोमा आंथ' मिथिबावामोन जि मोजां मोजांखौ होनोसै दा बायदियाव बांद्राय मोजां मोदोमा बोरैबा मोस्रोम मोनामहांबाय आरो बे गोरलैखाय मोजां मोदोमदों एसे बेखौ होगोन दाहाय लोगोफोर ना ओंख्रिया मोनबाय थास' आथिङा गोथाव नुथारदोंना संगोन लाइ मैद्रु संसै आङो नायलांबाय थादो आंना लाइ भाजाया दाबायदियाव एसे टमेट' होदेरनांगौ टमेट' गोथां गोथां होदेरदों मोनसिगोनबो एसे दै ओंखारदों गावनानै गोरलै नालाय भाजायाबो मोनबाय लाइ भाजाया